नै नै इखो दे ना हरदो दे नै नै दे नै नाया बेसेबा गोथाव मा पंकज ना मा होनो रुपसान्दा एकदम बिराद जाबाय दिनै खासेव बेदर सेरथाम मै बेदर सेरनै अमा बेदर सेरसे ना सेरनै गोजा गंथाम नै रयेल स्टेज इ गंसे ओइना गंसे हायाव गोग्लैना दंबावो आरो गंसे ज्राव गारबाय नै गोजा रैनि नै बियारबो दंबावो बिराद लोंबायलै जों अयथासार आरो लोंबावदोसो नै आं नै बेस ओइनै जोंहानो बेटि मोनायनि बिराद गोदै गोदै लोंबायलै नै भुटान हाजो जायगायाव जों जायफोर दारागाव पिकनिक प्लाजा बेसेबा समायना आरो नै बेसेबा समायना दारागाव पिकनिक प्लाजा ओइनै दारागाव पिकनिक प्लाजा ओइनै रोमै रोमै नोंसोरबो फैबानो जाबाय रायजोफोर खावलायनाय जाबाय फैदो गणेश फुजानि खामानि मावना फैदोंमोन बेनो थाङाखै दारागावनि